बिथांमोननि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दिनै BPF-नि माखासे बिथांमोननि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दिनै BPF-नि माखासे दादागिरि सासनखौ गिनानैसो बिथांमोनहा BPF-नि सिङाव हाबसोनानै थानांनो बायद' जादोंमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनैहाय सान्थि परिबेस फैनाय लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बिथांमोननि गोसोआव गिनाय गैला। दिनै खोब बाख्नायथाव हाबाफारि दिनैहाय उल्थाफानि सिङाव थानाय 10 नं ग्राम सभा आरो लावफानि बे उल्थाफानि BCDC-नि प्राइमारिनि सिङाव थानाय गोबांथार रायजो राजाफ्रा दिनै जोंनि UPPL दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा गावसोरनो गोसो जानानै बिथांमोनहा जोंजों रायलायलायनायनि गेजेरजों दिनैनि बे जयनिं प्रग्रामखौ लानाय जादों। दिनैहाय 1500नि बारा दिनै सुबुंफ्रा बेयाव जमा जादों आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि UPPL दोलोनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना दिनैहाय थांखि लाबाय आरो बिथांमोनखौबो जोङो दिनैनिफ्राय जोङो UPPL दोलोनि साफा साफा कर्मि जोंनि साफा साफा सोद्रोमा होननानै जों बिथांमोनखौ आजावनानै लानाय जाबाय। निस्सय दिनै जोङो रायजो राजाफ्रा मिन्थिगौ दिनै नोंथांमोना मिडियानि मानसिफ्रा मिन्थिगौ दिनै जोंनि इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मानसिफ्रा मिन्थिगौ बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा मिन्थिगौ दिनै देबोरगाव समस्थियाव मा बार बारगासिनो दङ दिनै बेखौ मिन्थिगौ। दिनै सरलपारानिफ्राय लानानै क'क्राझारसिमाव दिनैसिमाव लोब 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 माने जोंनि दोलोआव जोंनि मानसिफ्रा जयेन जागासिनो दङ। दिनै जोंनि UPPL दोलोनि जोंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनैहाय जोङो गोबां मानसिफ्रा दिनैसिमाव जयेन जागासिनो दङ। जोङो थांनाय समफोराव जोङो नुदों जों माखासे अंक खालामनानै नायदों जोङो थांनाय प्रत्येकबार MCLA इलेक्सनाव BTC इलेक्सनाव 5000 भटआव जेनबाय थानाय जों नुबोदोंमोन। देग्लाय दिनैनि थारिखआव जोंनियाव 10-15 हाजार मानसिफ्रा जोंनाव बारायबाय 10,000 मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि UPPL दोलोआव जयेन जाबाय आरो जोंखौ सापर्ट खालामबाय। बे बिथिंखौ नायनानै जोङो फैबाय थानाय 2025नि 2025 जे BTC इलेक्सन बाव देरहागोना रोखा होननानै जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव जोङो गोरायै बुंनो हायो। जों दिनैनि बे 1500 जन जयनिं जानाय जाथिफोरनि गेजेराव दिनैहाय बर'ल' नङा दिनै बेयाव राभा जनगोष्ठीनि दङ दिनै आदिबासिनि दङ नेपालि जनगोष्ठी दङ दिनै उराव जनगोष्ठीनि दं गोबां जनगोष्ठीफ्रा दिनै ज' जानानै बेयाव जोंनि UPPL दोलोआव जगदान जाफैबाय। बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि खोथानिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों बिथांमोना थांनाय समाव गोबांथार माने BPF-जोंनो ज' जानानै BPF दोलोआव थानानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादोंमोन। नाथाय BPF दोलोआव थानानै बिथांमोनहा दिनैहाय जेबो मोनाखिसै जेबो उन्नति जाबोआखिसै होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोननि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दिनै BPF-नि माखासे दादागिरि सासनखौ गिनानैसो बिथांमोनहा BPF-नि सिङाव हाबसोनानै थानांनो बायद' जादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनैहाय सान्थि परिबेस फैनाय लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बिथांमोननि गोसोआव गिनाय गैला बिथांमोना उदां गोसोआव उदां अख्राङाव दिनै बिथांमोना सान्थि फैबाय होननानै दिनैहाय बिथांमोना गोसोआव गोख्रों गोसो फोथायनाय लानानै दिनै जोंनि UPPL दोलोआव जयेन जाफैबाय। बेयाव जोंथ' मिथिगौ थांनाय 17 बोसोराव दिनै बे उल्थाफानि एरियायाव सरलपारा एरियायाव जेबो जौगाखांनाय खामानिफ्रा जायाखै। दिनै बिथांमोननि समस्याफ्रा जाहैबाय कारेन्टनि समस्या दंमोन दैनि समस्या दंमोन मबाइल टावारनि समस्या दंमोन। दिनै जोंनि बे 3 बोसोर सासन कालावनो दिनै कारेन्टनि समस्या जोबनो थांगासिनो दङ। दिनै दैनि समस्या जोब्बाय दैनि बरिंआ आराम्भ जाबाय। जोङो जोंनि बे ओनसोलनि माखासे थिखादारफ्रा बेखौ मावनो हायैनि थाखाय दिनैहाय जोङो माखासे झारखन्डनिफ्राय जोङो थिखादार कन्ट्रेक्टरफोर लाबोनानै दिनै सरलपारा उल्थाफानि एरियायाव दैनि बेबस्था दैनि बरिं खालामनाया दिनैसिमाव जागायगासिनो मावगासिनो दङ आरो दिनै मबाइल टावारनि खामानियाबो जागायजेनबाय हाखर जावजेनबाय। दिनै जोङो बे बेलायै बुंनो हायो बे थांनाय गोलाव समनि समस्याफ्रा सुफुंजाबाय। कारेन्टनि समस्याबो जोबगासिनो नै जों कारेन्टआबो आरो लामानि समस्याबो दिनै बोथोर गाज्रिनि थाखायसो आराम्भ खालामाखै। कयेक दिननि बोथोराव बोथोरा मोजां जायोब्ला दिनै बे सरलपारा बिसमुरि लामाया
लामायाबो मावफुंजासिगोन दिनैहाय हानि समस्या दङ दिनैहाय थांनाय गोलाव समाव दिनै जोंनि प्रमेला रानी ब्रह्मआ जोङो दिनै फरेस्ट मिनिस्टारमोन दिनै चन्दन ब्रह्मआ WPT मिनिस्टारमोन बिथांमोना बे ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय हानि समस्याफोरखौ फोजोबनानै होआखै दिनै बे ओनसोलनि थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि दुखु दाहानि समाव बिथांमोना हेफाजाब होआखै बिथांमोननि पार्मानेन्ट सलुसनखौ बिथांमोना नोजोर होबोआखै दिनैहाय बेबायदिनो बिथांमोननि बे रायजो जानाय बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा खस्थ' भुगिनांनानै थाबोबाय थादों दिनै बेनिखायनो जोङो बिटिआर सरकारा जोंनि UPPL दोला बिथांमोननि रायजो राजाफोरनि पार्मानेन्ट सलुसननि थाखाय बिथांमोननि रायजो जानाया भबिष्यताव उननियाव जाहाथे मोनसे स्थायी रायजो जानांनायनि थाखाय जोङो माबा मोनसे जोङो सिन्था खालामदों बेनि थाखायनो जोङो UPPL दोलोआ बेखौ सिन्था खालामदों दिनैहाय माखासे दिनै बे ओनसोलनि थानाय सुबुंफोरा दिनै गासैबो बिथिङावनो सरकारनि माखासे अनसुंथाइ दिनै बेफोरनिफ्रायबो बन्सित जानांनानै दङ दिनै बे ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा रेशन कार्ड गैयै जानांनानै दङ दिनै बेफोरखौबो जोङो फारि फारि समाधान मावनानै होनो थाखाय जोङो थिग खालामनाय जाबाय BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी सोशियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा करिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com